खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन, आं बिबिसिनि स्टुडिअ मिनिसोरां मोसाहारि। नोंथांमोननियाव मिथिगौ बिबिसि माने बड'लेण्ड बर' कमेडि स्टुडिअ। बड'लेण्ड बर' कमेडि स्टुडिअआव दिनै टक श'आव सानै आलासिजों हांख्राय लाबोखादों। नैबे बिथां खानाय गोसोमानो जादों जोंनि राखाव बर', माने बिथाङा पार्टियाव दङ दासान्दि, माने खुंथायाव दङ, बिथाङानो सोरखार दङ, बिथांमोननि सोरखारनि हान्जानि सासे बिथाङा दैदेनगिरि। आरो ओरैहाय बे खानाय जाथि जाथि थिया थियाया बिथाङा जाबाय अपजिसन पार्टिनि माने बेरेखा हान्जानि जोगदाव बर'। नोंथांमोन सानैखौबो जोंनि बे बिबिसिनि स्टुडिअआव बरायबाय आरो दिनैनि बे टक श'खौ जागायबाय। सिगाङावनो नोंथांनाव सोंनो नागिरदों, नोंथाङाथ' सोरखाराव दङ आरो सोरखारनिनो सासे दैदेनगिरि, बेखायनो नोंथांनाव मा नोंथाङा मा बुंगोन दिनै बे टक श'आव? आं मा बुंनो, आं गासैखौबो रेडि जाना फैखादों। जोंनि सोरखारा आथिखालाव मोजां खामानिखौ मावगासिनो दं आरो मावलांबाय थागोन, बेखौनो जों बुंनो नागिरो। नोंथांनावबो सोंबावनोसै आं, नोंथाङा जाबाय अपजिसन पार्टियाव थानाय जोंदाव बर', नोंथाङा जोंदावा मा बुंनो नागिरो दिनैनि टक श'आव? सिगांग्रो मा बुंगोन नोंथाङा? खुलुमनायखौ जासिग्रोबाय नोंथाङा बे टक श'आव आंखौ हांख्रायना लिंहरनायनि थाखाय। आंनि मुङा जोंदाव बर' नङा, एक्सुवेलि आंनि मुङा जोगदाव बर'सो, जोगदावनाय बर'सो। बेखिनिखौ बुंग्रोबाय। रायजो नोंथांमोन, नोंथांमोना नायगासिनो दंखायो, आंनि मुङा जोगदाव बर'खासो। जियानो जादोला, बे जेबो गोनां बाथ्रा नङा। दिनै आं बेखौनो बुङो, जोंनि हान्जायानो थाबैनो माने सोरखार खुंफिनगोन, बे खोथाखौल' आं बुंगोन। नायगिरि नोंथांमोन, बिथां सानैमोना सिगां सिगां गावसोरनि खोथाफोरखौ बुंग्रोबाय। बिथाङा सोरखाराव दं, ओरैहायना खानाय गोसोमा ओरै खानाय जाथि जाथिया बिथाङा अपजिसनाव दङ। जियानो जादोला, बिथांमोना नैबे जोंना राखाव बिथाङा मा बुङो आरोबाव जों एसे मिथिना लाबावनि। बिथाङा दे माखौ लानानै सोरखार दाफिनगोन होनदों, खोथाखौ बुजिनो हायाखै। बिथाङा सिमाङावसो नुदों नामा सोरखार दाफिननाय खोथाखौ? आं बेखौ बारा मोजां बुजियासै। जियानो जादोला, सोरखाराथ' जोंनानो दङ, जोंनानो थाबाय थागोन आरो जोंनि लोगो हान्जाया जों ज' दङ, रावजोंबो जोङो बायस्लालायाखै, गावस्रालायाखै। आरो बे बुब्लियाव जोंनियानो सोरखार दं, गुबुन सोरखार फैनायनि खोथाया फैया। ओइ नोंथां, नोंथाङा बारा मोजां बुजियालै पलिटिक्सखौ। नोंथाङा गोदानथ', बारा मोजां बुजिया। जों दंगासिनो दंमोन ना गोजाम, जों मिथिगौ पलिटिक्सआ माबायदि। जोंनानो फैफिनगोन, नायबाय था, दानसेसोल' सम नेबाव, जोंनानो फैफिनथारगोन। आइयाव, मा खोथा बुंदोंलै नोंथाङा? दान मोनसे उनाव नोंथांमोना फैफिनगोन, बेलाय मिनिथावना खोथा नङा। मा जागोन बेलाय? हा, मा जागोन बे? माबा ओंखाम ओंख्रि गेलेनायनि खोथा नामा? सोरखारा बायलाय सिफायलाय जालाय, हा? बिदि नङालै, बिदि नङा। समा बिदि नंला, सोलायजोब्बाय, गासिबो सोलायजोब्बाय, आवगोलनि बायदि गैला। नोंथां, नोंथाङा बुंदों जे अपजिसनाव थानानैनो दान मोनसेनि उनावनो सोरखारा नोंथांमोना फैगोन, नाथाय मा फरमुला दं, मा जादु दं, मा मन्त्र दं नोंथांमोना बे दान मोनसे उनावनो सोरखार फैगोन, नोंथांमोनानो माने खुंफिनगोन? बेथ' जाथावै खोथा, बेखौ बयबो मिथिगौ। दाथ' सोरखारा सोरनि सोलिगासिनो दङ, बेखायनो नोंथांमोननि पार्टिया माबोरै फैफिनगोन बेखौ एसे बुजियासै। नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा? बेहाय जेबो जादु गैया, जादुनि खोथायानो फैया। गासै पलिटिक्स, गासै पलिटिक्स आरो पलिटिक्सआव बे जाखाबाय थाखायो, बायलाय सिफायलाय दालाय बे जाबाय थायो। जोंनि हादराव बे जागासिनो दंखायो। बेखायनो दान मोनसे उनाव जे जोंनो खुंफिनगोन, बेखौ जोंहा गोसोआव थि दंखायो आरो बयबो मिथिगोन। नोंथाङानो दान मोनसे उनाव आंखौ टक श' खालामनो लिंहरगोन, सोरखारा माबोरै दाफिनगोन होननानै आं नोंथांनि सिगाङाव बे समाव अब्ला बुंगोन। नोंथाङा दाबो सिमां नुगासिनो नामाब्रा? सिमां नुगासिनो? सिमां गैलालै, मोगथाङाव फै, मोगथाङाव। बिदि नंला, बिदि जालाथ'। रायजो राजाया जोंनि खामानिखौ मोजां मोनगासिनो दङ। जों साननैसोनि गेजेरावनो बेसेबां खामानि मावगासिनो दङ बयबो मिथिगौ आरो जों मावलांबाय थागोन आरो जोङो रायजो राजानि आसिरबाद लानानै जों मावलांबाय थागोन, बेखौ जों मिथिगौ। आरो फैगौ 5 बोसोरसिम जोंनि सोरखारा थागोन, बेहाय जेबो सन्देह गैया, रावबो सन्देह खालामनांगौ खोथा गैया बेहाय। औब्रा, रायजो राजालाय नुखादों माबोरै जों बांसिन मासि मोननानैबाबो जोंनि सोरखारा जायासै। नोंथांमोननिया खम मोनाबाबो गुबुनखौ लोगो जानानै, गुबुनफोरजों लोगो जानानै माबोरै इलिगेलै सोरखार दानाय, बेखौ जों नुगासिनो। नोंसिनि सोरखारालाय इलिगेलसो, जोंनासो लिगेलमोन, जोंसो मोनग्रोनांगौमोन सोरखार दानो। नोंथांमोनासो हरसेनि गेजेराव मा फरमुला, मा जादु खालामब्रबखो, दसेनो गुबुन गुबुन हान्जाफोरखौ लोगो खालामनानै लोगो हान्जा जानानै नोंथांमोनासो खुंदों। बेखौथ' बयबो नुखादों ना रायजो राजाया। बेखौ आरो मा बुंनो बे बाराव? बेखायनो आं बुंदों, नोंथांमोननि लोगोआ बारा गोबाव माने जोरनाय नंला, जोंजोंसो लोगो जाफिनसिगोन, जोंसो लोगो जानोसै। मा इलिगेल खोथा बुंबाय थादों नोंथाङा? मा लिगेल इलिगेल बिलाय? मा नोंथांमोनासो लिगेलमोन, जोंना इलिगेल? मा खोथा बिलाय? मा इलिगेल लिगेलनि खोथा दङ? जायनानो बांसिन मेजरिटि जागोन, जायनि माबाया हाउसाव बांसिन मेजरिटि दिन्थिनो हागोन, बिथांमोनानो सोरखार दागोन। जोंबोथ' बिदिनो दिन्थिदों, जोंहाबो मेजरिटि जादों, जेखिनि मोननांगौ जों मोनदों। अब्ला नोंथांमोना मा इलिगेल लिगेलनि खोथा बुंदों? नोंथांमोनासो खम जादों, नोंथांमोनाथ' मेजरिटि मोनाखैमोन ना। नोंथांमोना हारसिं बुरजा मोनलाय मा जानो? नोंथांमोनाथ' मेजरिटि गैयामोन, जोंहासो, जों ज'यै जों जाबाय। अब्ला नोंथांमोना बेहाय मा मा लिगेल इलिगेल खोथा दं? बेथ' जेरावबो जागासिनो, जोंनि खाथि खाला रायजोफ्रावबो जागासिनो दङ। बेखौ नोंथाङा माबायदि खोथा बुंबाय थादों? लाब गैया, नोंथाङा बेबायदि खोथा होबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया। बेखायनो अपजिसनाव जिरायनानै नोंथाङा मोजां खामानि मावलां, रायजो राजानि मोजां मावलां, अब्लानो थिग जागोन गासिबो। नंगौ नोंथां, जोंनि हादरावथ' बेबायदि जाखायो। जायफ्रा माने बुरजा मेजरिटि गोनां गैयाब्ला खम खम एसे एसे मोननाय हान्जाफ्राबो माने ज' जानानै बुरजा जायोब्ला, हाउसआव गावसोरनि पावारखौ दिन्थिनो हायोब्ला, मेजरिटिखौ दिन्थिनो हायोब्ला, बिथांमोनाथ' सोरखार दायो। बेथ' जोंनि हादराव जाखायो। होमबा नोंथाङा माबोरै इलिगेल लिगेल खोथा बुंखो? नोंथांमोनाथ' बेखौ साननांगौमोन ना बे लिगेलानो, मानोना बिथांमोना ज'यै हान्जा लानानै बिथांमोना मेजरिटि जाबाय, बेखायनो बिथांमोना खुंगासिनो दङ। होमबा नोंथांमोना बुरजा मोनलाय मा जादों? नोंथांमोनाथ' मेजरिटियाव गैयामोन। बिदिब्ला नोंथांमोना माबोरै खोथाखौ आरो माबोरै नोंथांमोना फैफिनगोन खोथाखौ बुंगासिनो दङ, सोरखार दाफिनगोन होनना बुङो? बेखौथ' रायजो राजाया मिथिनो लुबैगोन। जों बुंगोन, बुंगोन, रायजो राजानो बुंगोन। मानो होनोब्ला जोंनियानो बांसिन मासि दंमोन आरो जोंनो फैफिनगोन। जों मोनसे फरमुला बानायदों आरो बे फरमुलानि गेजेरजोंनो जोंनि पार्टिया फैगोन, माने जोंनो माने सोरखारखौ दाफिनगोन, बे खोथाया रोखा। बेखौल' मिथिना ला, बिथांमोननि भेलिडिटिया बारा गोबाव गैलिया, बुजिबायना? बिथांमोननि भेलिडिटिया बारा गोबाव गैलिया आरो जोरनाय नंला। बेखायनो जोंनो फैफिनगोन आरो बे खोथाया रोखा, 100% रोखा आरो बे जाखाथारगोन। मा 100% रोखा? मा 100% जागोन? मा सोरखार दागोन? मा खोथा होनबाय थादों नोंथाङालाय? मा खोथा होनबाय थादों? हा, खोथाखौ बुंबाल' जायाबा। नोंथाङा होस्रिखावा मा जानो? होस्रिखावा जेबो लाब गैया। मोगथाङाव फै, मोगथाङाव, रियेलिटियाव फै। रियेलिटियाव सोर दादों सोरखार, सोरजों लोगो दङ, सोर लोगोआ सोरजों जानानै दङ, बेखौ साननानै ला, नायनानै ला। माबे बुजि खोथाफोरखौ। आवगोलनि बायदि सम गैलालै, सम गैला। मोनजाबाय थानाय, जिराय जिरायनो बेबायदि गैला, सम गैला। गिदों, गिदों। जोंनो फैफिनोब्रा, जोंनो। मा जोंनो फैया जानो? जोंनानो बांसिनखा। बे फर्मुलाखौ खोन्थानांगौबा दानो नोंथांमोना गिजोबगोन आरो बे फर्मुलाखौ जों बाहायसिगोन, साननैसो उनावनो बाहायगोन आरो बे फर्मुलाखौ रावनोबो खोन्थाया जों दानो। रायजो राजायाथ' बे फर्मुलाखौ मिथिनो लुबैयो। नोंथाङा एसे फोरमायबा हामगौमोन नामा? मा फर्मुला, जोंबो खोनासंनि। नोंथांमोनानो सोरखार दाखायोब्ला देलाय फर्मुलाखौ एसे, हायना मुलिफोर दंनायखौबा माबाफोर मुलि दंबाय बायोबो खोमा, बेखौ एसे नोंथांमोना खोन्थाना हो। बिथांमोनाबो मिथिना थाथों, रायजो राजाबो मिथिथों, नङा होमबा? खोनासंनो लुबैबा खोनासं। नोंथांमोना जाय लोगोजों, जाय लोगोखौ लानानै, लोगो खालामनानै सोरखार दादों, बै लोगो हान्जायावनो जों हाबहैजोबनोसै। नोंथांमोननि लोगो हान्जायाव जों खेबसेनो जोंनि पार्टिखौ सिफायनानै हाबहैजोबनानै, बिथांमोननि गस्लाखौनो गाननानै, बिथांमोननि ड्रेसखौनो गाननानै, बिथांमोननि मुं जानानै जोङो जोंनो बेहाय सोरखार खुंनोसै। अब्ला मा खालामनो नोंथांमोनालाय? मा खालामनो हो? मा खालामनो? नोंथाङा मा होनदों? माने नोंथांनि हान्जाखौ सिफायजोबनानै माने नोंथांमोना बिथांमोननि लोगोजों, माने लोगो, बिथांमोननि लोगो हान्जाजों हाबहैजोबनोसै, नङा होमबा? माने बिथांमोननि लोगो हान्जानि नोंथांमोना मुंखौ लानोसै आरो बिथांमोननि बायदिनो गाननानै, माने बिथांमोननि जानानैनो माने नोंथांमोना मेजरिटि जागोन, नङा होमबा? अब्ला नै बिथांमोननिया माने खम जानोसै जोंना, नङा होमबा? राखावमोन बिथांमोननिया, अब्ला नोंथांमोननिया बुरजा जानोसै, बे खोथाखौनो, नङा होमबा? औ ब्रा, बे खोथाखौनो होनदों जों। नै राखाव बिथांमोननि लोगोनि हान्जायाव खेबसेनो जेसेबां जोंनि माने दैदेनगिरिफोर दङ, खेबसेनो जोंनि आफादखौ, माने जोंनि पार्टिखौ सिफायनानै जोङो बिथांनि लोगोनियाव हाबैना बिथांमोननि गस्ला, बिथांमोननि मुंखौनो लानोसै। अब्लाथ' जेबो टेनसन गैला ना जोंहा। बिथांमोननि लोगोनि जाबाय जेला, बा जोंनि लोगोआ आरो जोंजों ज' जायोब्ला जोंना बेसेबां जाहैगोन? जोंनानो मेजरिटि जाना दंखायो अट'मेटिक। बिदिब्ला जोंनानो सोरखार दागोन। बिथांमोनखौलाय मानो नांबावलायगौ होमबालाय? जोंनो लोगोखौ नांला होमब्ला बिथांमोनखौ, नङा होमबा? नैबे राखावा बे फर्मुलाखौ मिथियाखै नोंथाङा, नङा होमबा? बेनो खोथाया जे जोङो खेबसेनो जोंनि आफादखौ, माने पलिटिकेल पार्टिखौ सिफायनानै ओरै लोगोजों ज' जानोसै। माने जों जोंनि नामखौनो लाला जोङो। बे खोथाखौ जों बुंनो नागिरदों। खोनाबायना रायजो राजा नोंथांमोन? बिथांमोना माने गावसिनि हान्जाखौनो सिफायजोबनानै माने ओरैहाय बिथां सोरखार दाफुनाय लोगो हान्जाजों माने हाबहैजोबनानै, बिथांमोननि लोगो हान्जाया बुरजा जायोब्ला मासिया, अब्ला नैबे बिथांमोनखौ नांला होननानै बुंनाय जादों। आरो बेबायदि बिथांमोननि फर्मुला। माने बे फर्मुलायाथ' जोबोर माने मा होनो गोमोथाव फर्मुला। बेबायदि फर्मुलाया सरासनस्रायै जाबाय थायाखै। नाथाय बिथांमोना बे फर्मुलाखौ बाहायजेननो नागिरदों जेला, माबा मोनसे नङा माबा मोनसे जागोन, उननि समाव जों नुगोन, नङा होमबा? नोंथाङा बुंलाय, बिथाङा फर्मुला बाहायनाया माबायदि साक्सेस जागोन ना बिथांमोननि फर्मुलाया? साक्सेस जाया, साक्सेसनि खोथायानो गैया। साक्सेस माने माब्रै? जोंनि लोगोआ जोंखौ गारखायाबा बिथांमोनखौ लोगो मानो खालामनो? बिथांमोनखौ मानो लोगो नांगौ? जेराव जोंहा मेजरिटि दंखायो, जेराव जों ज'नो मोजां दंखायो, मोजाङै सोलिगासिनो दंखायो, मोजाङै जागासिनो, मोजाङै जोङो खुंगासिनो दङ, बे बेलायाव बिथांमोन बायदिखौ लाफाना मानो जेंना जेंसिखौ बारायना लानो? आरो बे खोथाया बेखायनो बुङो आङो, बिथांमोना बेबायदि जाथावना नङा आरो जानायबो नङा। बेखौ जोंहा माने रोखा मिथिखाथारगौ। आरो गिहांबाय नामा? गिहांबाय? बावलालै, बावला। नोंसोर सोरखारा बावला, जोरनाय गैला, लास्टिं गैला, लास्टिं गैला। ओइ, मा उल्थां फाल्थां खोथा बुंबाय थादोंलै हा? दानो लखबाव सोना दोनहैगोनलै, लखबाव सोनो, लखबाव। बारा गैलालै नोंथांमोनखौ लखबाव सोजोबनो हा। इंकुइरि खालामहोजोबगोन जों, इंकुइरि खालामहोजोबगोन, सेबहोजोबगोन जों। बारा गबा मा सानदों जों सोरखारनि थानाय मानसिखौ एथ'राब दुगाय बुंनो? सोबानो जाबायना, हायोबा सोबानो जाबाय। मा इंकुइरि लागाय लागायना? बारा गोबाव गैया नोंथांमोना। नोंथांमोनखौबो इंकुइरि लागायगोन जोङो। मा बोरै नोंथांमोना खालामनाय सोरखार दानाय बेलाय हा? जोंनो फैगासिनो दंना नायनि। फर्मुला बेनोखा, जोंनि पार्टिखौ सिफायजोबनानै नोंथांमोननि लोगोनि हान्जायाव जों बिथांमोननि जानानै, माने पलिटिक्सआव हाबलाय ओंखारलाय जाखायोना, जों हाबलायनोसै, बिथांमोननि नाम जानोसै। होमबा नोंथांमोना जोंनि खोथाखौसो मानिनांगोनलै। बेखौ मिथिखा, जोंनि खोथाखौसो मानिनांगोन। होमब्ला इंकुइरि टिंकुइरि खोथा फैया बेहाय। मा होनो, मा बुंदों नोंथांमोना? मा बुंदों खोथाखौ हा? नोंथांमोना खि हाबावगोन? गैला नोंथांमोना, पावार गैला। दुगा खालामना लाब गैयालै, दुगा खालामना लाब गैया। गोदोनि बायदि नंला बियो संसारा, गोदोनि बायदि जाला। बयबो मिथिखागौ नोंथांमोना माबायदि आरो बे खोथाखौ रायजो राजा मिथिजोबखाथारबाय। बेखायनो बेबायदि सानना जेबो लाब गैला। इंकुइरि खालामहोगोन जों, इंकुइरि खालामहोगोन। बावला र', बावथारला। देखायलाय आंनो पावारा माबायदि, देखायलाय दानो। हायोबा दानो होलाय, दानो देखायलाय माबायदि इंकुइरि होयो, माबायदि सोयो। दानो होलाय, दानो नायलाय आङो। बिदि नङा खोथाफ्रा, बिदि नङा। मोजाङै सामोल हो, खोथाफोरखौ मोजाङै बुं, नङाबा जारलासो दङ, जारलासो। जोंसो सोरखाराव दंलै, नोंथांमोना गैया, बेखौनो सानना नायखा। सोरखारनि खोथा बारा दं होना नाङा, गरम गरम बुंनो नाङा, मिथिबाय? बारा बारा गरम बुंनो नाङा। सोरखारनि खोथा सिगिनाङा सोरखाराव दं होननानै जोंखौ। जों गियालै, जों गिया। गोदोबो गियाखै, दाबो गिया जोङो। र' र' र', नोंथांमोना माने सानैबो बेबायदि जोंनि बे टक श'आव बेबायदि गावबा गावनि खोथाखौ लानानै नोंथांमोना माने खोथाफोरखौ बिदि बुंलायनाङा। आरो बेबायदि बुंनाया मोजां नङा। रायजो राजाया नायगासिनो दङ, जोंनि नायगिरि बिथांमोना गासिबो खोथाखौ बुजिखागौ। बेखायनो नोंथांमोना बेबायदि गरम गरम, माने गुदुं गुदुं बाथ्राफोरखौ बुंलायनाङा आरो जोंनि स्टुडिअआव। मानो होनबा बिदि बुंलायोब्ला गासैनि खोथाखौ मोजां बुजिनाय नङा, नङा बा? नोंथांमोना गावबा गावनि खोथाखौ मोजां बुंलाय। आरो बेखौसो जों रायलायनो थाखाय, सावरायनो थाखाय बे दिनै टक श'खौ हांख्रायनाय जादों। बेखायनो नोंथांमोना बारा गरम गरम दिन्थिलाबायनो नाङा। एसे थान्दा जानो थां नोंथां, थान्दा जा। गासिबो एसे सिरि सिरि बुंलाय मोजाङैनो। मा सिरिनि खोथा दंब्रा? होनखाबायना, जोंनि सोरखारा फैगोन दान मोनसे उनाव, बे खोथाखौसो बुंदों दा। बिथाङासो माबा उल्थां फाल्थां अबेबा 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 बोरैबा खोथाखौ बुंलायो दा। बिदियावथ' एसेबाबो रागा जोंखागोन ना। नोंथाङासो बुंबाय थादोंब्रा सोरखारा माबा फैबाय थागोन, जेराव जेबोआनो जाखाया। बेबायदिया मा हाजो खर'आव खासेव बिदै नागिरनाय बायदि खोथाखौ नोंथाङा मानो बुङो हा? सालखुन्था रोदा नागिरनाय खोथाखौ मानो बुङो नोंथांमोना? जेराव जाखाया, मोनखाथारा, मोनानो, जायानो, बे खोथाखौ मानो बुङो नोंथांमोना हा? बेबायदि खोथाखौ बुंनानै लाब गैया। बेखायनो रायजो राजाखौ गावबा गावनि खामानिखौ माव। नोंथांमोना रायजो राजानि थाखाय माबा मोनसे मावनो हायोबा मोजां माव। जोंथ' मावगासिनो दङ, नोंथांमोनाबो माव। जों ज' जाजाय मावलायनांगौ। जोंनि जायगाखौ, जोंनि ओनसोलखौ मोजां डेभेलप खालामनोबा जोङो नांलायलायनानै बिदि लाब गैया। आरो बेखायनो जोङो। गावजों गावनो माने ज' ज' जाजाय मावलायनांगौ, डेभेलप खालामनांगौ। आरो डेभेलप खालामनायानो जोंनि थांखि आरो बेखौ लानानै जों सोरखार दादों। आरो बे बेलायाव नोंथाङा गरम गरम बुंबा जानाय नङाना। पलिटिक्सआव जेबो असम्भब गैयालै, जाथावै खोथा गैया, गासिबो जायो। खासि बिदैयाबो हाजो खर'आव मोनो, साल खुन्थानि रोदाखौ नागिरना मोनो पलिटिक्सआव। बेखौ नोंथाङा गोसोआव लाखा। बेखायनो जोङो मिथिखागौ, जोंहा जेबो सन्देह गैया, 100% जोङो फैफिनगोन। आरो जोंनि वर्कारफोरखौ बा जोंनि रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंना दोनखादों जोङो। बेखायनो जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया। आरो बेखिनिखौनो दिनै टक आं बेखौल' बुंखायो। रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोनाथ' जोंनि आलासि सानैनि बाथ्रा बुंनायखौ मिथिखाबाय जानांगौ। दिनै टक श'आव मामोन, मा खोथाखौ रायलायदोंमोन। आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों ओरैहाय सोरखाराव सोलिबाय थानाय बा सोरखार दाफुबाय थानाय हान्जानिनो सासे दैदेनगिरि राखाव बर' बिथां आरो ओरैहाय जोंना अपजिसनाव जिरायनाय माने जोगदाव बर' बिथांमोना दंफैखायोमोन। आरो बिथांमोन सानैखौ लानानै दिनैनि बे सावरायनाया जानानै थांबाय। उननि समाव जोङो गुबुन गुबुन आयदाखौ लानानै सावरायबावगोन। बेनि थाखायनो दिनैनि जि टक श'मोन, बेखिनि टक श'खौ दिनै बेखिनियाव दोनथ'बाय। नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय, अननाय, सिबिनायखौ जासिफिनबाय। गोजोन्थों। आंबो अननाय सिबिनाय जासिबाय रायजो राजानिसिम। जोङो सोरखारखौ मोजां सालायगासिनो दं। नोंथांमोना सिन्था खालामनाङा, जा जानांगौ गासिबो मोनजोबगोन। गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोनाबो बारा टेनसन लानो नाङा, जों फैगासिनो दङ, बावैनो फैगोन। बेखिनि दिनै आं बेखौनो बुंबाय। गोजोन्थों।